बिथाङा थांनायनि उनाव जोंहा साबसिनसो जादों। जोंनि निसिमा ब्लक BPF-निफ्राय बिथांजों दा सम BPF-आव थाबाय थानाय स्ट्रं मावथिफोरा रावबो थाङाखै। हल' होनो आरो रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा मावफुंनानै होआखै। GCB माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौ लाबोनानै दलांखौ बानायनो होननानै दोनफैयो आरो इलेक्सन जोबबा लानानै थांफिनो। बेसेबांफोर प्राइमारिफोर दं मोनफ्रोमबो प्राइमारियाव बिथाङा 3 कोटि करि WPT स्किमनिफ्राय हमनानै होदोंमोन। बे WPT स्किमखौहाय बिथाङा मावफुंना होनो हायाखै। निसिमा ब्लक BPF-निफ्राय जानानै मोनसे प्रेस मिट होनो सानदों। मैयासो बारग' सासे BPF-नि जोंनि एक्स मिनिस्टार सनम ब्रह्म बिथाङा BPF-खौ नागारनानै UPPL-आव जिथु जइन जानाय बिनि बागै जोङो फंनैसो बाइट होनो सानदों जे जोंनि जिथु गणतान्त्रिक जिथु हादोर बे गणतान्त्रिक हादोरनाव बयहाबो राजखान्थियाव मोनसे राजखान्थि हान्जाखौ नागारनानै मोनसे राजखान्थियाव हाबनायनि मोनथाया बयहाबो दङ। बे हिसाबै बिथांनि BPF-खौ नागारनानै UPPL-आव थांनायनि सायाव जोंहा बारा जेबो बुंनांगौ गैया। जों सानो बिथाङा मोनसे खैसोराव गोग्लैदों जे दिनै बै समाव बिथाङा एसे बांद्रायै BJP-खौ बांद्राय बखिनानैबो लादोंमोन आरो बिथाङा गावनि जिथु राजनीतिक केरियार नङाबा बिथांनि जिथु 10 बोसोर जिथु मिनिस्टार जालांनाय बेहाय गोबां बिहा धन सम्पति बेहा खामायदों। दा बिनि सायाव माखासे बिथाङा राजखान्थि हिसाबै बिथांखौ आंनि मोन्दांथियाव बिथांनिसिम प्रेसार फैदों। बेनिखायनो बिथाङा नैबे समायाव BPF-खौ आगारनानै UPPL-आव हाबनो गोनां जादों बेखौ जों सानदों। आरो जोङो बुंनो सानबावदों जोंनि निसिमा ब्लक BPF-निफ्राय बिथाङा जेब्ला मिनिस्टारमोन बे समाव जोंनि BPF-खौहाय ब्लक जोंनि चिरां जिल्लायाव 4 ब्लक दं। बे 4 ब्लकआव बेसेबांफोर प्राइमारिफोर दं मोनफ्रोमबो प्राइमारियाव बिथाङा 3 कोटि करि WPT स्किमनिफ्राय हमनानै होदोंमोन। बे WPT स्किमखौहाय बिथाङा मावफुंना होनो हायाखै। बेनिखायनो बे 4 ब्लकनि सिङाव थानाय जेरै जोंनि निसिमा ब्लक BPF-आव 10टा प्राइमारि दं। बे 10टा प्राइमारियाव 3 कोटि करि स्किम बिथाङा हमनानै प्लेन एस्टिमेट बानायनानै बिथाङा मावहोदोंमोन। नाथाय बिथाङा बे खामानिखौ मावफुंना होनो हायाखै। दा बेनिखायनो जोंनि बे 4 ब्लकनि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो BPF-नि प्राइमारिफोरा गोबां ऋणजों गोदोनानै थादोंमोन आरो बिनिखायनो BPF-नि ब्लक प्राइमारिफोरा खामानि मावनायाव गोबां उसुबिदा गोग्लैदोंमोन। आरो जोङो थांनाय जिथु गावनि जिथु MLA इलेक्सन बे MLA इलेक्सनाव जोङो प्राइमारिफोरखौ खामानि मावनो थाखाय जों मोजां बिथोन होनो हायाखै। दा बेनिखायनो बिथाङा थांनाय जिथु गावनि जिथु बिधान सभानि जिथु MLA इलेक्सन बे इलेक्सनाव बियो जेननो गोनां जादों। हेमग्ल'बिना 5% जाबाय होनना बुंदों। नायनोसै आङो बुंगोन जोंनि ब्लकनिफ्राय जोंनि निसिमा ब्लक BPF-निफ्राय बिथांजों दा सम BPF-आव थाबाय थानाय स्ट्रं मावथिफोरा रावबो थाङाखै आरो जोंनि निसिमायाव बिथांखौ मोजां मोनखालियामोन। गोबां जोंनि गेजेराव माखासे खामानि मावनायाव गोरोन्थि खालामलांदों थगायदों पाब्लिकफोरखौ। जे नैबेवहाय जोंनि खैलामैला बाजारनिफ्राय सोनाबथिंजाय मोनसे परबतिपुर होननाय दङ। बे परबतिपुराव बिथाङा जेब्लानाखि इलेक्सन सफैयो अब्ला बेहाय GCB माखासे इन्सट्रुमेन्टफोरखौ लाबोनानै दलांखौ बानायनो होननानै दोनफैयो आरो इलेक्सन जोबबा लानानै थांफिनो। खननै इलेक्सनाव बिथाङा बेबायदि खालामदों। फाउन्डेसन खालामदों बेनिफ्राय बे खामानिखौ मावफुंखै। बेनिखायनो सिगांनि इलेक्सनफोराव बे फाथाबारि उगुरनि जोंनि साधारन रायजो राजाफोरा बोराबनानै BPF-नो भट होआखै। बेबायदि दुखु मोननानै थादों। आरो जे मोनसे राजनीतिक हान्जाया सोरबा सासे व्यक्तिखौ नायनानै पाब्लिकफोरा रायजो राजाफोरा सोनारा। रायजो राजा सोनारो मोनसे राजखान्थि हान्जानि बिनि जिथु लक्ष्य उद्देश्य नैबेखौ नायनानैसो रायजो राजाफोरा पार्टियाव हाबनानै थायो आरो पार्टिजों नांनानै थायो। जे बिथाङा जिथु BPF-आ गाव थांनाय लोगो लोगो जिथु BPF-नि जिथु हेमग्ल'बिन बियो 5% होननानै बुंदों। बियो गावनिसो खोथा। गाव जे मैया सासे 10 बोसोर 15 बोसोर मिनिस्टार जानानै BPF-खौ नागारनानै UPPL-आव थांदों। बेहाय बिथाङा बेसेबां मानसिखौ लांफानो हादों बेयावनो जों मिथियो जे बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटि बियो जोबलांबाय। थांनाय जिथु दैज्लां बोथोर थांनाय दैज्लाङाव इसिबां दैबाना जादोंमोन। ओरै खुंख्राजरा, नांगलबाङा, मालिबिथा आरो चिरांदुवार बेफोर जायगायाव दैबानाजों रायजो राजाफ्रा खुख्लाब जानानै शिबिराव थानो गोनां जादोंमोन केम्पफोराव। नाथाय बिथाङा 10 बोसोर मिनिस्टार मावनानै जानानै थानाय रायजो राजाफोरनि दुख दरसा जानानै थानायाव
बिथाङा आगान हैनानै रायजो राजाफोरखौ एसे नायनांगौमोन बिथाङा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय समाव माइरं मुथासे माबा मोनसे जाग्रा मुथासे बिथाङा खुनु सिभिलफोराव खुनु रेसनबो गैयाखै आरो थांनायबो नुनो मोनाखै नाथाय जों निसिमा ब्लक हिसाबैहाय जा हायो गावनि दंनायनिफ्राय जोङो एसे एनै खांलायनायनि गेजेरजों जोङो राननानै होदोंमोन दा बेफोरनि गेजेरनिफ्राय जोङो एसे बिथांनि जिथु राजखान्थिनि जिथु पपुलारिटि बेखौ जोङो जोबलांनायखौ नुदों आरो रायजो राजाजों खाथि सोमोन्दोआ बेखौहाय जों जानलांनायखौ नुनो मोनदों बिथाङा थांनायनि उनाव जोंहा साबसिनसो जादों बिथाङा गोबां जोंनि रायजो राजाफोरनो गोबां बेबायदिनो खामानि मावनो थाखाय प्रतिश्रुति होयो हब' हल' होनो आरो रायजो राजाफोरनि लुबैनाय हास्थायनाय बेखौ बिथाङा मावफुंनानै होआखै गोबां खामानिफोरखौ बिनि गेजेरजों जोंनि फिल्डनि जिथु जोंनि नुनाय रायजो राजाफोरनि जिथु बुंनाय बेफोरनिफ्राय जोङो जे बिनि थांनाया मोजांसो जाबाय बेबायदिसो दिनै रायजो राजाफ्रा बुंदों